हेलौ लोगोफोर, नै दायो आङो हाइजें जावहैनो नागिरदों आरोना। हाइजें गायनाय दङनो, ओमफ्राय आदा बाजैमोनहा थांबाय, ओमफ्राय आंखौबो लिंलांदों, नै खर'बो खाखाबाय आं, ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरोना, जावहैनोसै। दरजाखौ मारिनानै गालांनांगौहाय, सोरबा सोरबा फैयोना, रावबो मानसि गैला, गासिबो थांजोब्बाय। आइयाबो दुगैहैदों बाथौ लिरनो। नै दैमाया स्राय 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 थागा। थांबाय थानोसै। जा थारै बारि खाजि हाग्रा, एलांसि खानांगौमोनहाय, एलांसि दानिया एलांसि जायो बिराद गोबाव जाबाय। ओमफ्राय नै दायो आंबो जावबाय आरोना हाइजेंखौहाय, जि सान्दुं गोसाखा आं बाबायसो। ओमफ्राय हाइजेंआबो बेदरानो गैया आरोना, फिसा फिसासो। आजा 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 नोंखौ नुहुराखै आंलाय, नै दासो नुबाय नोंखौ। हाइजेंखौ खोन्थालाय बेसे गिदिर? हाइजें गैला, जावखांबाय, थांनोसै। इसेल'मोन हाइजेंआ। नै जा बेयाव बेसर मारा होयोमोन, नै बेसर जिगाबा मारा होखांबाय। मारा होखांबाय ना बुगला? मैथा थौ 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 थांसै थौ। ओमफ्राय नै जोंहा बेयावबो हालदै दङ आरोना, जा गुवार, बिगासेफोर जागोन खोमा। ओमफ्राय दायो मा होनो, बेदरानो गैया आरोना, जावलानो। ओमफ्राय जावला होननायखाय जा मोजां मोनबाय आं, नङाबाथाय सान्दुं गोसायाव जा जावखानांगौमोन आरोना। ओरैनोबा हालदैया जिबायदि गोरा, सयथिबो आरामसो मोनबाय आं जावला होननायखाय। नै फंबाय लाहानि न'आ नै खाथियाव थाङो र'। रावबो गैया, आदैबो गैया, मादैबो गैया। अबाव थांखोथाय? अ दिनै मंगलबार ना, बाथौ लिरनाय फाला दङ, मन्दिर लिरनाय, लिरबाय खोमा। रावबो गैया न'आव, नै मादैबो गैया, आदैबो गैया, रावबो गैया। मबाइलखौ बेटारिखौ खेबना गालांबाय नै। जोंना नै कारेन्ट गैया लोगोफोर, नै बिदि बेटारि बियो, ओमफ्राय बेयाव नै सलारा, बेयो सलार आरोना, बेनिफ्राय बेयाव चार्ज लागोन आरो, बे बेटारियाव चार्ज लागोन, ओमफ्राय बेनिफ्रायनो मबाइलाव माने चार्ज होसिगोन जों मबाइलखौ बेयावनो। लाइन गैयाना बिराद डिस्टार्ब जोंनिया सयथिबो, ओंखायनो आं न'आवनो थानो बायो। थ' लोगोफोर, नै जोंहानि फंबाय मिनि न'आ बेनो आरोना। नै इसेबां मानि सिजेल जायाखै, फैनायानो बावाखै बिस्रा, माने मास मोनसेल'सो जादों आरोना बेयाव खारबोनाया। ओमफ्राय मास बादनिफ्राय बेयाव खारबोदों आरो, बारा गोबाव जायाखै। ओमफ्राय नै मास मोनसेल'सो जादों, बेखायनो बिदि आरोना। ओमफ्राय नै दासो खुन्था गायसननानै दोनबाय थादों, माबा इयाव माने रुम मोनबानि दा खुन्था गायनानै दोनो आरोना। थ' बेखौ लुनो थाखायनो जाना फंबायमोनहा साथामबो गोजानाव माने तामिलनाडु दंहैयो आरोना, बाहेराव, बेफोरखौ लुनो थाखायनो। दाबो नै आद्रा जानानै दं, दासो खुन्था गायहांदों, आरो बेयावथ' बुहुद थाखा नांगोन। बेनिखायनो फंबायमोनहा मालाय जायगायाव माने बिखान्थिखौ दै खालामनानै लोगोफोर खामायदों आरोना, मा बुंनो। ओमफ्राय जोंना फंबायनाबो मोनसे इउटुब चेनेल दङ, मा होनो, गोरिब ब्लग, फंबायनि ब्लगा आरोना, चेनेलनि नामा गोरिब ब्लग। थ' नोंथांमोनहा सार्च खालामना नायबानो नुगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सोरबाफोर नुफ्लांबायबाला साबसक्राइब, लाइक, कमेन्ट खालाम फंबायनावबो लोगोफोर। नै जोंना फंबाया बेसेबां सास्ति आरोना। फंबाया बेखौ न'खौ नायनो होनबाय थायो, आब' खुन्थाखौ माबायदि गायनानै दोनदोंथाय, बिनि माबाखौ नायगौमोन आं होनबाय थायो आरोना। ओमफ्राय नै दिनै फंबायनो आङो न'खौनो माने भिडिअ खालामनानै हरबाय आरोना। नैबाव रुम मोनसे, रुम मोननै, रुम मोनथाम, रुम मोनब्रै, रुम मोनबा, बिदि आरोना। थ' लोगोफोर, नै आं दायो थांसै आरोना। दिनैथ' मंगलबारबो, बाथौ आर'ज जागोन। आं ओरैनो हाइजें जावखांनानै दसेसो फैदोंमोन फंबाय लाहानि न'आव, ओमफ्राय रावबो गैया, दुगैनोसै। नै गरमबो मोनबाय आं, गस्ला आखाइ गोलाव गानना लानानै। ओमफ्राय नै आखाइ गोलावबावसो। थांसै आरोना दायो। आदैबो मादैबो थांबाय खोमा बिस्रा, न'आवनो रावबो गैया माथो। थ' दा बाथौखौ लगायनांगौ, बाथौखौ ओमफ्राय आइ लगायसिगोन खोमा आरोना। ओमफ्राय जोंहा आइजों आंजों थांसै बाथौ आर'जआव। जोंना आबाबो गैया दिनै, आबाया दाखालि देवबारावनो आलासि जाहैदों आरोना, ओरै जुनायथिंहाय। ओमफ्राय दाखालि देवबारावनो थांदों, ओमफ्राय दिनै मंगलबारना दिनै फैसिगोन। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ इसेबां गोलाव खालामबाय थाला, आं बेयावनो दोनथ'नोसै।